आयदाखौ लानानै सावरायनाय जादों? दिनै बे 13 नम्बर सेराव मोनसे गिदिर जथुमा जादों बेनिफिसियारि समिट। बेवहाय जोङो दिनै नुनो मोनबाय आरो मिथिनो मोनबाय आरो दिनै बिटिआर सरकारा माबायदि दिनैहाय जों इन्डिभिजुवेलानो जा ग्रुपआनो जा दिनै रायजो राजानो मोनसे माने आसुनि जोंनि गेजेरजों दिनैहाय होनो हादों बेनि मोनसे सावरायनाय। बेहाय दिनै गोबां रोखोमनि दिनै स्किमनि बिसय सावरायनाय जागोन। जाय स्किमा दिनै गासै रायजो राजाया दिनै बेखौहाय मोननो हादों आरो बेखौ जोङो मावनो हादों बेनि बिसय जोङो सावरायगोन आरो माखासे इक'नमिक एवारनेसबो बेहाय जोङो लाफानायबो जादों। राजखान्थियारि फैगौ बोसोर बिथिंखौ नायोबा माबायदि थासारि जागोन जिहेतु नोंथांनि बियाब हिसाबै? राजनैतिक थासारिखौ नायोब्लाथ' बेवहाय जेबो माने कुइसन फैया जे इउपिपिएलआ सरकार फैफिनगोन बेयो गासै दिनै संकष्ट सदिया जोङो नायोब्ला जोङो बेखौ नुगोन मोनसे धौ दिनैहाय बिटिआरआव सोमजिदों आरो बे आंनि ओनसोलावबो दिनै जेरावहाय जोङो 10,000नि जों मोनसे केपासिटि खालामदोंमोन बेनि बांसिनै दिनै जनसाधारना रायजो राजाया दिनै ओंखारबोदों। बेखौ नायोब्ला जोङो बेवहाय खुनु सन्देह गैया जे इउपिपिएल सरकारा बेहायनो फैफिनगोन आरो मोजाङै ग्रें-ग्रेङैनो बे दिनैनि जेनोखि बेनिफिसियारिस मिट खालामनाय जादों आरो बेबायदिनो बेनिफिसियारिस बा रायजो राजानो बेबायदि सुबिदाखौ होनो हाफिनगौखौ नुदों। बिपिएफ आरो बिजेपिआबो गोख्रों खामानि मावगासिनो दं जिहेतु बिथांमोनाव गावसिनि दिल्लीनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय माबायदि जागोन? गासिबो दला नाजागोन खिन्थु जोंनि नुनायाव रियेलिटियाव दिनै जायनाखि इउपिपिएल दलनि जेनोखि खामानि मावनाय 13 नम्बर चिराङाव स्पेसियेलि बेवहाय दिनै खुनु दलानो बेहाय कम्पिट खालामनो हानाय नङा। दिनै गासै प्राइमारि लेभेलनिफ्राय बुथ लेभेलनिफ्राय आरो ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै बेहाय गोख्रोङैनो खामानि मावबाय थादों आरो बेवहाय गोबां जयनिंबो जाबाय थादों नुदों। गोबां दलनिफ्राय दिनै जयनिं जाबोबाय आरो जाबावगोन गोबाङानो दं आरो बेवहाय खुनु बेबायदि कनफिडेन्ट फैनाय नङा आं बेखौ नुदों। मैया जोङो नुदों आरो बे गथ' सरकारानो सावरायबाय थादों। दा बे हिसाबै मैया बिथांमोना जेनोखि बेलनि खोथाखौ होबाय जोबोद आं गोजोननाय मोनदों। स्पेसियेलि आं बिथांमोनखौ वेलकाम खालामदों आरो जेनोखि जोंनि गेजेराव सान्थि परिबेस फैबाय हिसाबै आरो जेराव सरकारानो बेवहाय माने नांगासिनो दं बे हिसाबै बिथांमोना गदों आं बिथांमोनखौ बरायबाय आरो बावैसोनि उनावनो नोंथांमोना खोनाबावगोन बावैसोनि उनावनो माखासेफ्रा बेल मोननानै गनायनि बेब'स्थाया फैगोन। दा बेबायदिनो जोङो बे जोंनि ओनसोलाव जों बेबायदि बिथांमोनखौ उदां अख्राङाव जोङो थाबैनो नुगोन। थाबोनायफोरखौ जों दासिमबो माबायदि स्टेप लागोन बेनि बेलायाव सार रन्जन दैमारि माबायदि सोलिदों? बेजों लोगोसे जोंनि सरकाराथ' नाजाबाय थादों बेखौथ' प्रेक्टिकेल हिसाबै मैयानो नुबाय। निसय बे समजों लोगोसे जालांगोन जों बेखौ सरकारनि सायावबो जोङो फोथायनाय दं आरो मानगोनां बिटिआरनि एसेबाबो बेखौनो बुंबाय थादों जे सिङाव खामानिखौ मावबाय थादों खिन्थु मानसिफ्रा गोबां रोखोमनि गोबां बुंदों खिन्थु प्रेक्टिकेल मैया नुबाय गोजोनथाव खौरां। सार नोंथाङा थारैनो नोंथांनि समाजनि रायजो राजाफोरखौ गोजोनहोनो बेखौथ' जोबोद बुंनांगोन जे दिनैहाय हाजार हाजार मानसिया दिनैहाय ओंखारबोदों। देट मिन्स बिसोरो माबा मोनसे मोनदों बेखौ जोङो नुबाय आरो आं बेखौ नुनानै दिनै बिराद गोजोननाय मोनदों जे जोंनि ओनसोलाव माबा मोनसे दिनै मोनथारबाय आरो बिर'धि दलफ्रा बुंबाय थायो जे जेबो मावाखै जेबो मोनाखै दिनैनो बेनो फोरमान। जों बेखौ नुनानै जों बांसिनै आरो खामानि मावनो गोजोननाय मोनदों आरो रायजो राजानि जेनोखि गोजोननाय खौरां बेखौ लानानै जोङो आरो बांसिन बोलो आरो गोहो मोनदों।